हरदों। बे समाव जोङो आङो बेयाव इउपिपिएल दोलोआव सासे भटार हिसाबै जयेन बा जगदान होआखै। आं सासे सापर्टार हिसाबै फैबाय थानाय जिथु 7 मे खालार खालि जानो गोनां जिथु थार्ड फेजनि एमपि बिसायख'थि, बेयाव एनडिए दोलोनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथांखौ देरहासार खालामनांगौनि असिलायाव जों बेवहाय दिनै सापर्ट होनो होननानै जिउ गोसो मोदोम होनानै ओंखारबोदों। आरो आं बे समाव बबेबा दोलोनि बा सोरनिबा खामानि मावबोदोंमोन, बेबो नङा। मानोना आङो बिं ए रिपर्टार, आं बयनिबो खावलायनाय बायदि बयजोंबो खामानि मावदों, बयजोंबो खामानि मावबोदोंमोन। आरो बांसिनै नोंथांमोना सोंनाय बायदि बिपिएफ दोलोनि खामानिफोरखौ आं बांसिनै मावबोदोंमोन। बेखौ बुंना लानायावबो जेबो आंहा अबजेकसन थानाय नङा, मानोना आं बिपिएफनि जानानै बांसिन प्रसार खालामबोदोंमोन। फैबाय थानाय समावहाय नोंथाङा इउपिपिएलनि जानानै जिथुके नैबे समाव जिथु थार्ड फेज एमपि बिसायख'थिनि थाखाय समानो गेजेराव साननैसोल'खासै। बेखिनि समाव जोङो जिथुके ससियेल मिडियानि गेजेरजों जोङो माखासे गोहोम खोख्लैनो हायो हिसाबै जों बे समाव बुंगोन, जिथुके नैबे बुब्लियाव जोङो नुनो मोनदों, जों फिल्डआव गिदिंग्रा हिसाबै दिनै बिपिएफ दोलोआ हारसिङै नांदों। नाथाय बे जिथु नैबे 1 नं एसटि लकसभा समस्थियाव एनडिएनि बिजाथि बिथां जयन्त बसुमतारी बिथांखौ देरहासार खालामनो दिनै बिजेपि दोलो दङ, इउपिपिएल दङ, बिनिफ्राय एजिपि दं। दा बिब्दिब्ला जों नुहुरखायो जे फैबाय थानाय समाव जयन्त बसुमतारी बिथाङा गोरलैयैनो देरहालांनो हागोन। आरो उननि समाव जिथु बिटिसि बिसायख'थि बा काउन्सिल बिसायख'थिनि खोथाफोराव जों बैफोरखौ बुंहरनो हायो जे जि सरकारा दिनै रुलिं गभर्नमेन्ट, बे रुलिं गभर्नमेन्टनि थाखाय दिनै सरकाराव फैफिननाया गोरलै जायो बा सोरबा अपजिसनाव थानायफोरनि थाखाय बे जोबोद गोब्राब जायो। दा बैफोर परिबेसखौ नुहुरनानै दिनैनि समाव जिथुके बयबो जोङो जौगानाय बिथिंजोंनो जों खामानि मावनांगौब्ला दिनै आरो प्रमद बर' बिथांनि दैदेननाय जिथु इउपिपिएल सरकार, बिथाङा दिनै बिटिसिआव सान्थि आरो गोजोनखौ गायसननो हादोंब्ला जों बे समाव जोङो बिथांखौनो सापर्ट खालामनानै जोङो फिन खनसे अनलायनायनि गेजेरजों माबोरैबा जोङो बिटिसिआव मोनसे सनानि बिटिसि दाफुंनो हागोन। बैफोरनि थाखाय जों बयबो खामानि मावलायनांगौ होननानै आं सानो। हिसाबै बिपिएफ दोलोआव माबा मोनसे दुखु मोनदों नामा नोंथां? बिपिएफ दोलोनि सायाव बेबायदि दुखु मोननाय गैया, खिन्थु पार्टिकुलार भाबै जुदि जों बुंनो थाङोब्ला जों जिथुके अथ' प्रथ' बिपिएफनि जानानैनो खामानि मावबोनाय, खिन्थु खैफोद आफोदनि समावबो जे नोङो सोरनिबा थाखाय खैफोदनि समाव नों गसंथेयाब्ला आरो जों बिथांमोनखौ जोङो जिउ देहा मोदोम होनानै देरहाखां होनायनि उनाव बिथांमोना एमएलए एमपि जाहैनायनि उनाव बा सरकार दाखांनायनि उनाव जों बिथांमोननिफ्राय मा एक्सपेक्ट खालामनो हायो, बिथांमोना जे गावसोर देरहाखांनायनि उनाव जों बायदिखौ नायफिनगोन होननानै।